जोंनि गुबै माने धरना लानायनि कारनानो जाबाय जों बयबो मिथिगौ जे जोंनि क'क्राझार सिभिल हस्पिटाल आरो दिनै मेडिकेल कलेजआ दिनै आबुं जायाखै आरो बेवहाय जोङो जुदि जोंनि दिनै माखासे जोंनि मानसि हिसाबै गोबां समस्यायाव गोग्लैनानै थैनो गोनां जायो आरो बैफोरखौ लानानै जेब्ला जोङो पस्टमर्टेमनि थाखाय सिन्था खालामनो गोनां जायो। दिनै क'क्राझार सिभिल हस्पिटालाव गोबाङानो मिथिगौ पस्टमर्टेम जायो, गोबाङानो मिथिया पस्टमर्टेम जाया, नाथाय बेवहाय माखासे माने बे माबाखौ लानानै दिनै पस्टमर्टेम खालामनाय जायो जे ओरैबायदि माने पस्टमर्टेम खालामनाय जायो बेयाव जिखिनि जों मिथिगौ दिनै सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखायबा बेवहाय मोजां मोनसे रुमनि गोनांथि दङ आरो बेवहाय कारेन्टनि फेसिलिटि नांगौ, बेवहाय कारेन्टनि फेसिलिटि गैया आरो पस्टमर्टेम खालामनो थाखाय दिनै जिनिखि मेटेरियेल्स नांगौ बे मेटेरियेल्सआ बेयाव गैया। बेवहाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय प्रफेसारनि प्रयजन दङ, बेवहाय दिनै गैया। नाथायबा बे सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनायनि मोनसेल' कारनानो जाबाय नोंनि आंनि न'खरनि बुजाबुजि आरो पुलिसनि गेजेराव जिखिनि बुजाबुजि बे बुजाबुजिनि गेजेराव सिम्पोल माखासे पस्टमर्टेमखौ दिनै खालामनानै हरो, नाथाय नांगौ बादि बेयाव पस्टमर्टेम जाया होननानै जोङो मिथिगौ। नाथाय दिनै मानसि हिसाबै गोबां कारनाव थैनो गोनां जायो, मेजर कारनाव थैनो गोनां जायो। बैफोरनि पस्टमर्टेमखौ जुदि आबुं खालामनांगौ जायोबा, नंगुबै जुदि पस्टमर्टेम खालामनांगौ जायोबा नैबे क'क्राझार सिभिल हस्पिटालाव खालामनो हाया। बेखायनो गोजान दिनै बरपेटा मेडिकेल कलेजाव लांनो गोनां जायो। बिनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाफ्रा हाहाकार जानो गोनां जायो। बेवहाय थांनाय फैनायनि जिखिनि सुबिदा बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रानो न'खरानो भुगिनो गोनां जायो। बिनि थाखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरनि स्वार्थआव क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआ जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै दिनै जोङो नैबे थावनियावहाय जोङो 2 घन्टा धरना लानाय जादों। जों मेडिकेल कलेजावबो जोङो बेखौ सावरायदों जे दिनै मानो मेडिकेल कलेजाव दिनै पस्टमर्टेम खालामनो हानाय सुबिदा जायाखै। बिथांमोनहा दिनै बुंदों दिनै बेखौ दिनै लुफुंगासिनो दङ, खालामगासिनो दङ, नाथायबा 1 बोसोरसो नांगोन बेवहाय जोङो जुदि पस्टमर्टेम खालामनो हानाय बायदि सुबिदा जानांगौब्ला। नाथायबा दिनै जों जेबादि नुदों, जेबादि सावरायनानै मिथिगौ बेयो 1 बोसोरजोंबो आबुं जानायनि महराव गैया। बेनिखायनो जोङो थाबैनो दिनै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय पस्टमर्टेम खालामनो हानाय बायदि जोंनो सुबिदाखौ नांगौ होननानै जोङो बुंदों। आरो दिनै जोङो क'क्राझार हिसाबै बिराद माने भुगिनो गोनां जादों। कारनानो जाबाय गायन' डक्टर जोंहा साफिसियेन्ट गैया आरो दिनै जोंनि गथ'फोरखौ जोनोम होखांनायनि उनाव गथ'फोरखौ जेरैबायदि केयार लानांगौ, गथ'फोरखौ दोननो थाखाय जेरैबायदि रुमनि प्रयजन नांगौ बेबायदि रुमनि दिनै प्रयजन गैया। केयार लानो हानाय बायदि, मोजाङै केयार लानो हानाय बायदि बेवहाय दिनै सुबिदा गैया। गोबां दिनै न'खरा बिदिनो जोंनि गथ' जोनोम होखांनायनि उनाव गोबां माने खस्थ' गोलैनो गोनां जादों, भुगिनो गोनां जादों। बेखायनो जोङो दिनै 2 घन्टा धरनानि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम आरो दिनै आसामनि हेल्थ मिनिस्टार केशब महन्त बिथांनिसिम आरो दिनै बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो दिनै 2 घन्टा धरनानि गेजेरजों दिनै गोसोखां लाइ जोङो हरनो सानदों। आरो दिनै 11 बाजिनाय लोगो लोगो DC बिथाङा दिनै जोंनि मेम'रेन्डामखौ लांफैगोन आरो बिथांनो जोङो जोंनि दाबिफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो गथाय हरगोन। बिथाङा दिनै गासै जोंनि हरनो गोनां बिथांमोननो दिनै बे मेम'रेन्डामखौ गथायगोन। गोजोन्थों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाल आरो गोदानै खुलिनाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बे मोननैयाव जे गोबाव समनिफ्राय जिहेतु पस्टमर्टेम रिपर्ट बेवहाय आबुङै खालामनो हाया, जे नर्मेल केसफोरखौहाय बेवहाय खालामनो हायो, बाखि सासपेक्टेड जे केसफोर, जे गोब्राब मोनसे केसफोरखौ बेवहाय खालामनो हाया। बेनि थाखाय जोङो 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों। मोनसे जे बुंनाय जायो सासे सावस्रिया सासे मानसिनि जिउआव बयनिख्रुइबो देरसिन दोहोन होननानै बुंनाय जायो। दा बेवहाय दिनै जों नायदों क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालावहाय जिहेतु बेवहाय माखासे जे पस्टमर्टेमनि जे रिपर्टनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे जिहेतु इकुइपमेन्ट बेखौ दिनैहाय जों नुनो मोनाखै।
बेवहाय फरेन्सिक डाक्टार बेवहाय गैया जायनि थाखाय दिनै लाइटनि थाखाय बा भिडिअनि थाखाय बेवहाय दिनै प्रभिजन बेबायदि गैया माखासे गोबां केसफोरनि थाखाय जोंनि सुबुंफोरा दिनै बेवहाय गोबां भुगिनो गोनां जायो खस्थ' मोननो गोनां जायो जायनि थाखाय जों नायदों गोबाव समनिफ्राय जों डिमान्ड होबोदों बेखौ रायज्लायबोदों सावरायबोदों डाइरेक्टरनिफ्राय लानानै जोंनि माखासे लकेलनि इन्टेलेक्सुयेलफोरजोंबो जों सावरायबोदों नाथाय बेवहाय दिनैसिमबो फुलफिल खालामनानै होनाय जायाखै दिनै जायफोर सुबुंफ्रा दिनै बेवहाय थैबाय थैनायनि उनावहाय दिनै पस्टमर्टेमनि जोङो रिपर्ट खालामनो थाखाय थाङोबा बेखौ बरपेटायाव रिफार हरनाय जायो बा गुबुन मोनसे जायगायावहाय रिफार हरनाय जायो बेनि थाखाय गोबां माने खस्थ' मोननो गोनां जायो जोंनि सुबुंफ्रा बेनि अनगायैबो बेवहाय जोङो मोनसे मेजर जोङो नुबावदों बेवहाय जिहेथु चाइल्डनि थाखाय बिराद प्रब्लेम उन्दैफोरनि थाखाय बिराद प्रब्लेम बेवहाय जों दिनै नायदों डाटा खालामनानै नायदों 2002निफ्राय जोङो 2024 सिमाव दिनै नायोबा 423 चाइल्डआ दिनै बेवहाय थैबाय दिनै उन्दैफ्रा दिनै 423 उन्दैफ्रा दिनै 2002निफ्राय दिनै 2024 सिमाव दिनै 423 दिनै चाइल्ड बेवहाय थैबाय मानो होनबा बेवहाय चाइल्डनि डाक्टारा सासेल' दङ क'क्राझार आरएमबि सिभिल हस्पिटालावहाय चाइल्डनि डाक्टारा दिनै सासेल' दङ जायनि थाखाय जोनोम जाखांनायनि उनाव दिनै बेवहाय साफिसियेन्ट डाक्टार गैयिनि थाखाय दिनै सासेल' डाक्टारा 24 हावर्स दिनै 24 घन्टा दिनैहाय डिउटि होनो हायैनि थाखाय गथ'फ्रा बेवहाय थैनो गोनां जायो आरो जों नायबावदों दिनै मादार जायफोर दिनै गर्भवती जानाय बिमा बाहाय दिनै 2022निफ्राय दिनै 24 सिमाव दिनै 31 जन दिनै बिमाया बेवहाय जिउ गोमानो गोनां जादों दा बेफोर गासैखौबो लानानै जोङो आसामनि मानजाथाव गिबि मन्त्रि लोगोसे आसामनि हेल्थ मिनिस्टार बिटिआरनि जोंनि मानगेदेर प्रमद बर' मानगेदेर बिथांमोननो जोङो दिनैहाय मेम'रेन्डाम हरगोन बेनि गेजेरजों थाबैनो समाधान खालामनांगौ बेवहाय दिनै क'क्राझार मेडिकेल कलेज दिनै खालामबाय आराम्भ जाबाय गासिबो जाखांनायनि उनावहाय दिनैहाय बेवहाय पस्टमर्टेम खालामनायनि थाखाय जे दिनै फेसिलिटिया दिनै खालामनानै होआखै बा हम डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै बा चिफ मिनिस्टारनिफ्राय आसामनि मानगेदेर बिथाङा दिनैहाय बेखौ एलाउ खालामनानै होआखै जों बेखौ थाबैनो डिमान्ड खालामदों बेखौ खालामनांगौ लोगोसे जे बेवहाय माखासे जोङो पाब्लिकनिफ्राय जे पेसेन्टनिफ्राय जायफोर दिनै बेवहाय मुं थिसन होयो जायफोर दिनै इमारजेन्सि जायोबा मेडिकेल कलेजाव मुं थिसन होयो सेटारडे सानडेआव बांसिनानो क्लस मोनो डक्टर मोना होननानै बेवहाय गोबां माखासे जोंनो दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारियारि आफादनो दिनैहाय जोंनि पाब्लिकआ दिनै साधारन रायजो राजाफ्रा दिनैहाय जोंनो बुंफोरफैदों दा बेखौ लानानै जोङो हस्पिटाल होननाय लोगो लोगो बियो दिनै 24 घन्टा थानांगौ बेवहाय सेटारडे सानडेनि खोथा थाया बेवहाय गुबुन माखासे इमारजेन्सि डक्टरफोर लगायनानै दोननांगौ जे समावहाय दिनै जोंनि पाब्लिकआ बेवहाय नांगौ रोखोमनि बिथांमोनहा 24 घन्टा दिनैहाय फेसिलिटिखौ मोननो हायो मानो होनबा दिनैनि थारिखआव देहाखौ लानानै जोङो देहाया नोरजिया जायोबा देहाया गाज्रि जायोबा दिनै जोंनि जे बियो मोनसे प्रब्लेम जागोन दा बेनि थाखायनो दिनै सावस्रिखौ लानानै जोङो सिरियास खालामनांगोन आरो बेनि थाखायनो जोङो नैबे हाबाफारिखौ थाबैनो जोंनि जे प्रब्लेमसफोर बेखौ समाधान खालामनांगौनि थाखाय जोङो बे 2 घन्टा धरनाखौ जों हाबाफारिखौ जों लानाय जादों दिनै बे क'क्राझार एसएसएन एमपि स्कुल बेनि फोथाराव जे क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादा मोनसे धरना हाबाफारि लादों बेयो खोब मोनसे ओंथि गोनां हाबाफारि जोंनि बे क'क्राझाराव सिभिल हस्पिटाल दङ बेवहाय दासिम मोनसे फुल फ्लेजेड पस्टमर्टेमनि मोनसे राहा गैया आरो बेजों लोगोसेनो बे हस्पिटालफोराव जोंहा गोबां डक्टर्सनि खहा दङ चाइल्ड स्पेसियलिस्ट आरो बेनिफ्राय गायन' बेफोर डक्टरफ्रा जोंनाव थोजासे नङा जाय खारननि थाखायनो बेफोर माबायाव केसआ डिलिभारि केस बायदिसिना केसखौ प्राइभेट नार्सिं हमावसो फाथायहरनाय जायो बांसिनै दा बेनि थाखाय बे एबसुनि डिमान्डआ बे मोनसे मोजां डिमान्ड आरो बेजों लोगोसेनो पस्टमर्टेम बे नर्मेल भाबै पस्टमर्टेमबो जायो होननानै जों मिथिनो मोन्दों क'क्राझार सिभिल हस्पिटालनिफ्राय नाथाय नर्मेल जे पस्टमर्टेम बेजों गासैबो केसफ्रानो सल्भ जाया मोनसे एक्सिडेन्ट केस बा मोनसे डिसप्युट केस जायोब्ला मोनसे पुर्नांग मोनसे पस्टमर्टेमनि गोनांथि दङ दा बे जोंहा बेवहाय फेसिलिटि गैया बेखौ जोंनो नांथारगौ आरो बेजों लोगोसेनो क'क्राझारावहाय मेडिकेल कलेज गायसननाय जाबाय बे मेडिकेल कलेजावबो गोबां डक्टरफोर खहा दङ आरो बेवहाय आं मिथिनायाव
जों मिथिनायाव बेहाय ओरैनोबाबो पस्टमर्टेम रिपर्ट होनो हानाय मोनसे पूर्णांग मोनसे पस्टमर्टेमनि सिस्टेम थानांगौ बेहाय बेबो दासिमबो जायाखै मिथिनो मोननाय बादिब्ला बे पस्टमर्टेम बेहाय गैया आरो बेजों लोगोसेनो बेवहायबो गोबां डक्टरफोरनि खहा दङ गोबां ब्रान्सआनो गैया आरो पस्टमर्टेम जे ब्रान्स बेथ' अट'मेटिकेलि बेहाय थाखानांगौ मेडिकेल कलेजाव दा बेबो गैया जोंहा दुखुनांथाव बाथ्रा बे जोंनि क'क्राझार जे एरिया बे एरियाया बेहाय जोङो खहा जानानै दङ जायनि खारनाव जोङो पस्टमर्टेमनि थाखाय बरपेटा धुबुरीयाव थांनांगौ जायो आरो बेहाय थांनायाव जोंनि जायफोर भुक्तभोगि फेमिलिफोर बिथांमोनहा गोबां खरसा जायो गोबां समायनि नस्थ' जायो आरो मिथिया हसिया जोङो बेहाय डक्टरफोरखौ हमहैनाय बेफोरबायदि खामानियाव गोबां जोंनि बारा सिकित्स नङै मानसिफ्रा भुगिगासिनो दङ बेनिखायनो दिनै जे बे धरना हाबाफारि लादों बे जोबोद ओंथि गोनां आरो बेखौ सरकारा जोंनो थाबैनो सुफुंना होनांगौ बेनि थाखाय एबसुनि जोहै मेम'रेन्डामखौ होनाय जागोन आरो बेवहाय जोंबो बर' साहित्य सभा जानानै बिथांमोननि जे दाबि दावा जिहेथु बेबो जोंनिनो मोनसे गोनांथार साहित्य सभाल' नङा जायखिजाया सुबुंफ्रानो बेवहाय जाथि धर्म निर्बिसेसे गासिबो हारि माहारियानो बेवहाय जोङो जयै खौसेथियै जोङो बेखौ डिमान्ड खालामनांगौ उननि बेलायाव जाहाथे गासै क'क्राझारनि बासिन्दा गासै क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय आफादफोर जयैनो जोङो बेखौ मावफुंलांनो जोङो नाजायो बेखौ आं मिजिं थिदों बेखिनि बुंनानै आङो दिनै बे हाबाफारिया जाहाथे जाफुङो बेखौ मिजिं थिबाय गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।